गुड इभिनिं लोगोफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टनि माजबाटआव मैया मा जादों मिथिगौना लोगोफोर? आंथ' मैया एसे खोनाज्रांदोंमोन, ओमफ्राय दिनै मैया बुजि मोनासै नालाय दिनै मैयानिसाय एसे बुजि मोनसिनबाय आरो लोगोफोर। बेनिफ्राय मा जाबाय दाना हाथायाव थांबाय, मंगलबार हाथाया। मानो दिनै हाथाया मानसियानो गैया, बांगाल बेफारिफोरा मानो फैयाखै सानदों आरो आं। बेनिफ्राय आंबोथ' जाय बांगालनिफ्रायनो आलुफोरखौ लाबो नालाय दखानाव दङ, नै दखान आंना गेलामाल दखान दङ हनै। बेयाव आलुखौ बायनो होननानै थांनायावसो आलु बासिबाय थानायाव बुंबाय आरो बांगाला सोंबाय, मैया मा जादोंमोनलै होनना सोंबाय। इ माने मिथिखायो, मैयानो मिथिखाबाय लोगोफोर। इयो थेवबाबो जोंनाव सोंदो आरो बेलेगबो दङमोन, गुबुन मानसिबो आंनि खाथियावनो, आंनि गामि खाथिथिंनो, बिसोरनावबो सोंदो, बिसोरबो एसे बुंबाय। इयावसो माने आं मिथिबाय आरो, थेवबो एसेबां मोजां मिथियाखै। बे बांगाला सोंबाय नालाय बेयाव एसे खोनासंबाय। ओंखायनो हाथायाबो बन्द' जागोन बायदिमोन। आंहाथ' मिथिखाया हाथाय बन्द' जागोन ना मा जागोन, थांनानै नुहैबासो हाथायाव माथो बेफारियानो गैयालै, बांगाल बेफारिया होननानै सानबाय आरो आं। ओमफ्रायसो उनाव मिथिबाय, माबा रेप केसनो होननानै, गुबुन हारिजों गुबुन हारि, जों बर' नङा आरो खिन्थु नंनायाबा। थेवबो जों बर'आबो एसे सांग्रां जा। जोंना नै क'क्राझाराव दुधनैयाव जानायानो दाबो रिजाल्टआनो मोनाखै। ओंखायनो एसे सांग्रां थाबानो जाबाय बर'फोराबो। दा हमना मोनबाय होननाय खोनादो। ओमफ्राय आरो गथ'आबो, हिनजावसायाबो 16 बोसोरल'सो, बेबो दा माने माबा जाबाय होननाय खोनादो, मा होनो थैयाखै आरो थैनायालाय। साबा जिनाहारि खालामग्राफोराबो थैयाखै, थेवबाबो दा एसे हस्पिटालाव लांनानै एसे हामबाय नामा होननाय खोनादों आरो। दा भिडिअ स्क्रिनाव होना होगोन आं, जाय हमजाग्राफोर बिसोरनि फट'खौ। बेनिफ्राय आरो न'खरा बेसेबां दुखु जादों, जाथाय बेयो मोनसे जोंबो बिखा खामथाव जाथाय, खोनानानै माने बिराद सासे दुखु मोनो बेफोरबायदिखौ मिथिबायना लोगोफोर। आं दा आंनि नै दखाननि सेराव एसे दंफां दं, बेयाव जिरायना दङ। माने भिडिअखौनो मोनसे लानोसै होननानै सानबाय आरो, दहाय खोनाबोनायखौ। मैयानो जाथाय दै, मैया 24 ना दिनै 25, मैया समबार दिनै मंगलबार। बेखौनो जोंबो गियो दा, गथ'फोरा स्कुलाव थाङो हारसिं हारसिं, मा खालामनाय जागोन। माने दिनैनो थांनोबो सम मोना सानफ्रोमबो। सिन्थासो जायो, माबोरै जागोन। आजिखालि माथो गथ'फोरा हारसिङैनो बेरायनोनो हाला, हारसिंबो बेरायनो नाङा दसे, बिराद दिगदार जायो। सम मोनोबा बिमा बिफाफोरानो एसे दोनहैनायानो मोजां जागोन। आंथ' बेखौनो सानबाय थादों दा, गावनिखौ। दा लोगोफोरासो मा सानो, आदै मादैमोनहा एसे कमेन्टआव फोरमायहरबा मोजां जागौमोन आरो। बे गथ'खौ, हिन्जावसाखौ
दा बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो एसे फोरमायदो आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लादो आंनि गोदान भिडिअ थाबैनो सहैनाय बायदियै आरो गोरोन्थि जादोंबा आंगोनि बर' फिसा होननानै निमाहा होगोन आं मिजिंथिबाय। गोजोन्थों।